Hello लोगोफोर good evening जोङो दायो न' खाथियाव बेरायफैदों आरोना साहा लोंनो फैदों आङो आथिं आखाइ नै गोलैनानै दुलुजोबजानानैसो दं आरोना लेंग्राबाबो न'आव थाबाय थानाय बानानै बेरायदोंसो आङो दा आथिं लेंग्रा साहा नै थाबायदोंसो आं ओमफ्राय नै बेसा खुमब्राजों दाउजों जायोनो ओमफ्राय बेखौनो खादों नै मालाय फान्थावबो बानलुबो अयथासार दंखायो आरोना नै बानलुआबो रिदि रिदांथार ओइ खुमब्रायाबो खांख्रिंखला जानो ना खुमब्रा जानो बोरै मोनसेलाय नै रिदि रिदांजोब बिसिना मालाय आयौ माथो इसु एफा गोरलैखौनो खाबाय सिलौसुजोब्बाय आं माबानो हो मा होनो एवसै लाव बायदिनो लाव सिस्टेमसो आरो लाव बायदि दाख्लै जा लाबोनाय बायदि दा नै बिदिनो गुफुर जाहोनानै दोन अयथासार दङ खांख्रिंखलाबो दङ नै मेरला ओइनै थाइनै सिलौ सुनायखौनोलाय मालाबा थाइसे लांफैनांगौलै ओंख्रि जानो नोरैबो जोब नै मालाय थास' आथिङाबो बेयावनो मोनजाजोबखायो अबाव थांनांलायगौ थास' बिबार थास' आथिं थास' बिलाइ जानो ना आथिं जानो हनै आथिङाबो जा दांग्रालै माथो हासार दोननायखाय गोबोरखि हासार दोननायखाय नै थास' आथिङा दांग्राथार नैबे नै एकदम दांग्राखा थाम्फै दंलाय गैयाबा थाम्फै दं बिसिना खख'वाखौ ओरै गायदों नामा नै बेवहाय खख'वा गायजोब्बाय नै फिसा ए थाइबायथ' थाइबाय नोगोद थायोहाय फार्स्ट थाइजेननायावल' खस्थ' नै आथिङा ओइ नै गोरलैसो नैबे खायलान्दां ना लेवार बायोहाय थ' आइदि गारायाव नायलाय सिबसुना होबाय दा इबासिनो नायलाय गसिगोन बियो गोमोदै गजोब्बाय ओरैल' खालामदोलाय दा बेयाव गनायनि र' दा खालामनोसै बे गोमोदैजों खोथा होनांगौ दंना गैयानदां गैयाबाबो सेरनांनोसै र' सिरिजोबबावबायसो नै थ' जोयो बिदिया ओरैनो थुमफ्रु गोखै साइस बानलुआबो नै फान्थाव बेहा फैदो हनै थाम्फैया र' दल' था नोङो दल' था मोनबाय बेलाय गायाव गोलैबाय ले नै फैदो मैया मन्दिराव थांनाया गोलैनानैसो अबस्था गैयि जादों आदाय बेहा जेबो जायासै जेबो जायाखै दा गारिजों होसिनजोबजादों नङाबा आहासो नै दुलुजोबजाबाय नै मालाबा हामगोन हामसिगोन मालाबा आंबो भिडिअ मारिया नै मारिया खुमब्राजों बेदरजों जानो नागिरदों नानिजों जानो मा दाउ जागोन होननानै सोंदोंमोन नै मा दाउ जागोन मा बेदर जागोन होननानै सोंदों मा बेदर जागोन ब्रयलार बेदर
आलासि जाफैनांगौलै होनदो आलासि जाफैनांगौलै आंबो दानो जालांखादो दाद मानो होथेखो थैदो ओरलाबलाय नुवाखै लाबो ओरै लाबो मबाइला नै गाइस नै मामिया आंखौ मबाइलखौ बिगासिनो लाबो होनदों सानो दाहोआ होननानै नै लाबो होनलाय